Sana bangun cengkeh mana lacia, sana mana bangun cengkeh mana kiria. We want justice. We want justice. We want justice. हमारी मांगे पूरी करो. हमारी मांगे पूरी करो. हमारी मांगे पूरी करो. हमारी मांगे पूरी करो. सर होटल बंद करा बंद करते হবে. सर होटल बंद करा बंद करते হবে. जों दिनै बागमा ब्लक कमिटि YTF PWF की प्रमथानि बिसिंते दिनै पार्टी ऑफिस जिल्ला ब्लक कमिटि नि तै आरो निखे मसल रेली खाइबै आयं बागानबारि गुरिबै फाइबै जों दिनै अरो जागा फाइबै जों अमो पाइथानि जराखा अमनो जों मेसेज रने नायबो जों ब्लक कमिटि किलानिबै जेबाबे साले सकांगो बार्निं इशु थांमानि सिनि पोस्टा बान्ता प्लेस सिनि 400 बছর सकां थांमानि अ प्लेस न सबाइबै 5 स्टार होटेल टाटा स्ट्रक बाय खायनाय खामानि आमनो कोनो मतैनो सम्भव गैया साजाया जों अमनो एकेबारे खादुयैनो कन्डेम खाइबो अमनो डिस्ट्रिक्ट आकुन सनखायनि इंथों सिनि स्टेट गभर्नमेन्टनि टुरिजम डिपार्टमेन्टनि कर्तृपक्ष ते स्टेट गभर्नमेन्टनि मुख्यमन्त्रीजों कइनाय अमनो डाक्टरनो उद्र खायनाय नोंथों जेबाबे ओ स्टेप सामं खायमानो अमनो मथागै सिनि तिप्रासानि हुकुमो मुकुमो सिनि तिप्रासानि आइडेन्टिटी जों सिनि तिप्रावा सिनि जामानो सिनि राजा रंनि नक गोसा प्लेस गोसा अमनो तैनो जों सिनि हुकुम मुकुम ते अमनो तैनो जों गर्व अमनो सिनि प्राइड अमनो सिनि गर्वनो जों कोनो मतैनो देवलिस खायनो मसयो अमनो कोनो मतैनो जों सखमाने मसयो हायसे अमनो बिसिं तैसे जों थामसां फाइ दं हायसे जों ताबक फानो थानसेनो जराबो तिप्रा मथा थानसेनो जराबो जुदिसि ए अवस्था के तिप्रा राज्यनि चिनि सिनिमुं हुकुम मुकुम अमहायकेनो नष्ट खारेनि थां तंखांके औ जराबो तिप्रा मथनि बिसिंतै जों कोनो मतैनो सिनि के तावै माया हायसि अमने बावैनो जों तिप्रा मथारो ओराम सिनि दिनिके किलावं दङ किन्तु विभाग जागाबोनो पुरा डिस्ट्रिक्टनो जों अमहायखैबेनोसो कन्डेम खायनाय ते अमहायकेनो बिखु मिसिल खायनाय मसाल मिसि खायबिनो सिनि ए नक सिनि सिरिसिटिनि नक सिनि बुबाग्रानि नक न जाहाते कोनो मतैनो देरा रयाते नष्ट खायो सबाइबै जों होटेल खायनायनि रया हायसि जदेबो जों होटेल खायनायनि मसो खायके किसा आउन जागार खायबै खायदि ककरि हायसि जेफा जागाबोनो रां पैसा बाय सुया हायसि सिनि हुकुम र आसक कसा कदक आसक कहा गना अमा बायसे जों सिजाक तमनो अमनो जों कोनो मतैनो सबाइबानि नाया बनबाङै अमनो मेसेज जोंथों सारा त्रिपुरा गनाङै आर अमनो जों वानसो जाहाते डिपार्टमेन्टनि जरा कर्तृपक्ष तनाय अमनो डिस्ट्रिक्ट आकर्षण खायनिंथों जाहाते अमनो डाक्टर दायटिनो उद्र खायबै सामं माथाथों हायसे जेहेतु अमो बेलेनो बार्निं इशु अमो उसुबाय थाय हायसे अमो उसुबाय थाखांके बेलेके हामनाय तबे ओ सामं चिरि चले थाखांके अतिप्रा राज्यआव बेलायनो बयाबो हंगनि चान्सेस हायसे बने बांगै बने सकांनो जों मेसेज खायबो जेहेतु जों अब सिनि जिकनते सिनि अमहाय सिनि सबानि बिसिंति जों मिसिलनि बिसिंतिनो जों सारा त्रिपुरा गनाङैनो जों मेसेज रनो मुसु अमनि बिसिंतिनो माथाने ओंथों राज्य सरकार हायसे माथायेंके अमनि परिणाम बाहाय बुसु कतर ओंथांनाय अम साइमाय हायसे त्रिपुरा मथेनो आइडियोलॉजीनो अम हायसे जेफोराव सिनि हुकुम समाजानो सिनि दफा कमानाय जेफोराव सिनि हानि बांगै जेफोराव समस्या जंजाल तंके आरो त्रिपुरा मथा बासाय फाय हायसे मन बांगै जों दिनै सिनि किल्लानि ओइ त्रिपुरा मथानि जत YTF PWF जत बाक्सा के खायबै जों अमनो कन्डेम खायनि मा अंलायबो हायसे बसकांगो तैबो कतर रंनाय हायसे बने बांगै जों जत टियार तंगो बसकांगो तैबो कतर आन्दोलन खायने बांगै हायसे आसे नस्थों जत नाम